गोसोआ वानजों गेफोयो बान्था बावहरदों नै बान्थाखौ लांफै थेंक इउ माधुरि दीक्षित ग्रुपनि मोसानाय बिथाङा 500 रां बान्था बावहरदों आरो बान्था फैबावदों खरामारा गामिनि बयजोंबो सिनायजानाय टिकेन्द्रजी बसुमतारी मा नाममोनलाय टिकेन बर' बिथाङा 100 रां बान्था बावहरदों बिसोर नावगावनि मा नाम दिपक बर'मोन नामा दिपक बसुमतारी बिथाङाबो बिनानावमोननि मोसानायखौ मोजां मोननानै 100 रां बान्था बावहरदों दा बान्थाखौ बिनानावमोनखौ लांफैनो थाखाय खावलायबाय नै लांफै ललिता गुरबारि दंना गैया